যতন লামসগো आंनि इउटुब चेनेल सुजित बी ट्रेभेलार तिनी आं फाइसाव फाइजाक रातासरा बीरचंद्र मनु साउथ त्रिपुरा टॉप फाइनलिस्ट 5 टॉप फाइनलिस्ट नाफुति जमातियानि नगो नरंनि बुसखांग ताबा आसुकजाक हाइके बबाय जों फेस टू फेस तिनी कक सालायनाय बेलेखे तंथका बिनि बिनार फाइसाव फायै टॉप फाइनलिस्ट बी ट्रेभेलार माने बी माने काइसा पिया नि सामुंखाय मदु न थुमुइनाय पिया बथबो तुमनानि सो आमा हाइकेन आनि चैनल बतिनि नाफुतिनि खरां न खरां गतै न खलनानि बागै मदु गतै खरां न खलनानि बागै आं तिनि नाफुतिनि आरो सपाइजाक गजारा नाय तंनाय नरक पुइलान सिमि पाइथाक जरा नायदि नरकनि लाइक कमेन्ट तंखाय नरक शेयार खालायदि ओंखाय जों थानाय जत राउन्ड थांका आरो जों नाफुति आजागा ब जाजेस रबाय क्वालिफाई खालायनाय ताबो टप लिस्ट अफ फाइजाक लास्ट राउन्ड नि जदि कक साना थांगा ओंखाय सेमि फाइनाल नि बरंनि निनिंको बाय दिनेश बाय नाफुतिनि जे डुएट परफॉर्मेंस अब आं बेलायके हिटिं जाखा पर्सनल बेलायके नायथक जाखा सो लामसगो नाफुतिनो जतनि बुसखांगो हाइके टॉप फाइनलिस्ट फाइमानि बाहाय मा तंखा हामबाय दारनो जररमा बागै बेलायनि खाथुं जाक बेलायनि खाथुं खाजा हामबाय दारनो आनारो फाइमान बागै फाइनलनि बागै निनि प्रिपारेशन रक बाहाय के प्रिपारेशन नाय तंग प्रिपारेशन तो बेलायनो टाफ रसामबो गोबां बा काइबसक तांबो सुमार सर मार्चाप मा तो सयता सरो मार्चाबानो सिंगल डुएल बुतिके सिंगल के तांनै डुएट हंके आरो तांनै निकलायो ना तांनै निकलायथ ओंखाय नों अलरेडी ताबो प्रेक्टिस खालाय जेंगिस दंखा हे दा नों तो फेमिली खाजाक माने ताबुकनि टॉप फाइनलिस्ट नि बिसिंगो फेमिली खाजाक ओंखाय निनि जरायबो खरकसा दंना ओके नों फेमिली मैनेज बो खालायनानै ताय रिजार्व मुंनि एज ए पार्टिसिपेंट हिसाबै नों कम्पिटिशन अब ताव टॉप फाइनलिस्ट माने निनि बागै काइनि साइड नों मैनेज खालाय टॉप फाइनलिस्ट थाना निनि बागै बुसु चैलेंजिंग खा साग्रत बेलायनो कतुक न हिनमानो चरायनो yang samloknani yang nok नब नायनानि हेवा शौ उनके कस्तong गता बाहाय बांग न हनि मावान छगता आं ताबो जदि साना थांगा ओंखाय टॉप फाइनलिस्ट नि बिसिंगो नों न केसा जदा तांहिबा नों फेमिली खाजाक फेमिली नो मैनेज खालायनानि ताय कम्पिटिशन अब नों टॉप थानान हे दिबा हाइके अरो निनि लगी संनि सपोर्ट नों बमा हाइके मानि दं लगे संग सपोर्ट खाया गां अरस सफाया ऑडिशन नाय प्रनसिमी बोनसि फॉर्म फिल अप खायो yang tlango जे जागा फानो ब सपोर्ट खायो ब ग्रिन के आं आरो सगला हाइन बागे आन लगे संग बेलाय हामबाय आं कपाल का हामहनि नि मावान छगो खरक नि जुगलबनि दं हांकाय रचा मंगु फानं थं बा नुखं खातेनि फानं थं लगी संनि आजे चुबामु आबोनि नि फान हाय दिबा टॉप 5 थाना ता हाइके तो नों साइसुं साइ दंमा बाय नोंगा टॉप फाइनलिस्ट थांगिसे माइदे इवन नों ऑडिशन फानजे नों क्वालिफाई खाइमिया ता हाय दिबा नि बखाबो काइसा उदुर मुदुर तंखमु ओंखाय ताय केबो मुंखमा फाइकमु हाइके नरक नों आसो खासाल मानि आं फाइका खमुलंनि नों थांनाय बीरचंद्र मननि हाय दिबा आंबो तिनि निनि खरांनो नों खरां गतैनो खलनानि बा नों बाय इंटरव्यू खलनानि नि फाइमानि नोंबो निनि मदु खरां गतैनो खमुलं तलां थानानि आसो खासाल मानि बमा हाइके रक थालाय नरक थांफ्र के हामिया फानोनि जेनि गारि खंसा दं जा बबायनो थांलाय जाव फायलाय जाव ता तंना नांखे तमा दंगो तंना नांगिया के फेरक फायो ता थांग्रुम ब्रुम नरक फिरगै फायो ना तंगै मा फायो वाइ बोसोरक मा तंखा तंगा नांफ्र के तंगो तंगलि हंजा खांके इसे नांगिया के फायो ता केबनि सिनेमा नगो हाय कबा ऐसा रेस्ट हाउस ओके
ओमफ्राय आसो खासालमानि थाङैसे टप फाइनालिस्ट दंखा ओमफ्राय बेलायखे बरम रोजांनाय कक हायदिबा खातंनानि ब कक हायखे ताबुक टप फाइनालिस्ट थांमानि उला फाइनालसे थांनानि फाइनालसे टप 3 वो अंनानि ओमफ्राय बमा हायखे नों वान सुगै दं अब त वान सक त कबांमन वान सक जाखाय फनो आरो थांखे साइ मानसि नाय ता कायसे कम्पिटिशन माने ना आरो मुंसासो प्राइज जागौ मानि फानंथुं बा रां मारि फानंथुं नों ताबु प्रेक्टिस खायतो मानि जराव आ प्राइज मानि रगनो निनि वान सुमा दा फाइ जे अमो ले माने आं प्राइज अ प्राइज ना आं नाङै दं आम हायखे वान सुक जागै दं नाकि सुदु नों प्रेक्टिस खालाय दं आं प्रेक्टिस खायो वान समा बो आसगले वान सक फानो हाय फानो आंबो खाबेरा जाग मानखेबा मानखा हाय फानो आनि जराति आं साइतो गै दं ता माने नों साना नायमोन को निनि परफॉर्मेंस बेस्ट ना नंनाय माने हिंके बो परफॉर्मेंस नि काहाम नि लगे से फाइने हायता ओके हमबाय अब बेले नांगमनि को ता हमबा पुइला के सामुंसि हाय दिबा पुइला के काहाम आरो नों बखार सुकनानि से माने तो अब रुथारि न मा फाइने अब काहाम के ओके ओंखाय तै कैसे जे सोंना मुसुं माने जे निनि फ्रेंड सर्कल हायकाबा निनि एरिया रगो बा निनि कामियाम से रगो ननो खाबा सराव बा निनि फ्रेंड सर्कल ननो आम हायकुनो कक साका जे नों बेलाय खे तंग थक मुइतु खलायजोंने आम हाय शेयर खलायना द मुसुं अब त तंगो न आं पारा आम जायरावगो बेरायना थांखे बेलाय सपोर्ट खायलायो खनालायो हागे नर साब दि काम के तै नेक्स्ट को तै ब्र साब हि सालायता बा आव आम तेखेने जोंते ओ खाबा जावता हे दिबा ओंखाय नों सामानि निनि लगिसं ननो सपोर्ट खलायनै निनि पुइलान सिमि ताबसु जरा तै दुलै ननो हायके टप फाइनालिस्ट काथनिबो ननो उगलुगो मारखे दुमसाय दंगो बेलायखे खाना तो काहाम कक ता कैसे कक सोंना मुसुं मानि बुसाइनि तो सपोर्ट मानखा ओंखाय ताबु निनि जे कराजो करा तंनाय रक बरगले ननो बमा हायके सुबाय दं आनि कराजो करा तो गैखा ओ अच्छा जे तंनाय रक को बासै सं बेलाय सपोर्ट खायो वाह अच्छा आं साइमियाबो सोंजागिरिखा ओके तावसु जरा जे राउन्ड पाइमानि आरो स्टेजो थाङै बम हाय नार्भास फिल खाय माने अब निनि एक्सपीरियंस बुंते नार्भास अंग याहिनि तंफासि थांखांगे किसाले अंगता हाय फानो रसा बिरो खांगे ते वाशा जरा माना मुसुं फिउ वाशा रसा खांगे ते किरिया ता याबते गालारावनो निनि नार्भासनेस बुसक गोबां दा किसा अब गोबां थिएटारावनो ते किसा कम खा आरो के सेमी फाइनल आरो ते किसा कम खाता बसां के खाखायो ते किसा ते कॉन्फिडेंट लेवल बांखा मन ककटा जे जाजे संनि बिसिंगो चिनि सार हेमंत ननो आफुति हिनि रेंगु इनका आं बाहायनो कमेन्ट सैमानि ऑडियंस नि के नाफुति जजेस रंनि के आफुति ने आं कमेन्ट माने आनि टाइटेल ननो रुमानिता ओंखाय बाहाय मा दं खनों आबो आफुति हिनजागा आफुति माने आबो लव जागि रिंलाय मासिबले हाय दिबा बाहाय मा दं हामजागै सिरिंमान बा बेलाय खातंता ताबथु जरा जाजे संनिन बागि जे कमेन्ट रुमानि आरन बिसिं नों मुइतु खलायनाय नों साना मुसुं आमा हाय ब कमेन्ट दं जाजेस रं करे माने काहाम जतन काहाम ननो काहाम कमेन्ट सामानिता निनो ननो बलाय सामानि ननो पॉजिटिव खे सामानि आबो ताम मुइतु खलायजांनि दं साबनि मुइतु मान आसुगले मुइतले मुइतु पक दं ओके कोकरे हायके रजाब नोंनि बिसिंगो बबो हाय टाइप रेमन रमदि फास्ट ट्रैक स्लो रोमांटिक सैड सॉन्ग आबनि बिसिंगो निनि बबो निनि फेवरेट को माने नों रजाबनानि आबो लाइजागो बा नों हामजागो निनि बखाबाय बबो हाय आं हामजा कुक माने के सैड सॉन्ग बाय मेलोडी हामजा
set song by melody ओंखाय नों set song by melody लाइ थांनाय रोजाबमुं हेगोबा आगि रगा नों रोजाबो आबो जों जोंनि audience नो नों बबो दाव रोजाबै खोनागोन रोजाबमुं दं गोबां मोनो दङ खायफानो नों मुसुंमानि नों खोनारोना मुसुंमानि ओंखाय आं रोजाबखौ मानि न रोजाय खोनारसोनो आं जेफ्रो माने दुखुआव फायो जों दाल' फाइब्र' रोजाब माइसो किसे हेनेरै नाय दा O anika kobor no no mamangse rutu gaitongo naising gaitongo O anika kobor nung le failiya hनै आं सिwo खबरसे बुजिना रोंलिया मकलनि मोक्तै यरै दंफानो नोंले सिहरिया आनिखानि कनो O anika kobor ba belai ke khana to hai ke nang or roजाबमुं boma hai nini dukho nangforo nang रोजाबनो मुसुं साइदा खानारि मानो आं जेफ्रो नग नुखुंनो तुय जेफा बियालक लाइफ्रावबो अमनो नो रोजाब जागता दा दा को belai khana to jesa situation phanong tung pia khorang le din abo mane bukhaw nangayo ama hai khorang ta hai ke theater mane stage o jefro basabo afro no no puila ang katal khe sanamo songo je nang technically mane kaham ke khana sugia music ba ama hai kebo mung to tong jate omonugui je o committee borok tasa kaham ke arrange khlaimane jata nin mote ta boma hai kisale माने खोनायां ngata aro music no ta khanayang na nin sakni khorang music khanaw nijeni vocal khanaya afro chapi tongfro nge waisa scale ka khange bono thik khainan ban ji khanayang ke teksan bagi thik khaimi angta oh gangai abono nang kokosari manota je organize committee rokna je bo system borokni abo hamye borokno nang borokno sai manota he diba desal khaifro to borok griblei afro to khanaw thik no inke jefro program thik jingsine anke afro nge borok bangba isa disturb khanaya hai ngata kisa okay nang asuk hasalni thangnani bo jararok norok ongkholai bo time ongkholai norok salablai na program attend khai romdi tini hajarao ke 10 ta ma sokpaina hinge jeng 8 ta ro kheno khai ma thangta okay orona asuk hasalo thangnani nervous tongna थांदै नो गारियाव रसाम खानाय थांलायता ओंखाय रिलेक्स जों थांता हाइसिबले सोरं दैमा थांसिन मा थांता अच्छा रोजाबमुं नों तिनि तो टप 5 लिस्टेड नोंजा ओंखाय रोजाबमुंनो नों बुफुरनि सिमी रोजाबनान जेंखा निनि बो अमनि सिमी नों रोजाबनान जेंखा बा रोजाबमुंनो नों बो माहिके निनि हामजाक मानि रोजाबमुंनि बागै आं आगे सरायफोर रगो साइमेया दो साजा खानाता आनि बायसं दंगु आनि बायसरक साव नों सरायफोर तमा खायनाय हि सिंजा खांगे आं सरायफोर रोजानाय होने सापु बेखे कायसा चाकरि रो खायनाय साया देबा आंखे रोजावना हि सापु आंखे 10 बछरनि सिमी रोजा खाना आंखे क्रिसमास रगो रोजालायो प्रोग्राम के किसा मासा रोजालायो हाके रोजालायता ओंखाय नों ताबुक सुजारा কোনো program kotor ama hairago nini performance to datong tiring pro rogo kisa masa khale tiring pro rogo tiring no karite te kise chikon program rogo khayu state program ro man khanke ओंखाय busuk bisiromai neng out mane ama hai invite program rogo thang
swkang khai tongmani nando hingke khai tongma jarao ani baba hodatsa stop majagui thui thanga hingke apro gap thanga ta hingke boni pore taklai ni simi chengjak mahai klai khata tak chrai rok kisa tor khangge ba थानाय बिसिउके नों पार्टिसिपेट खालायजा तिब्रा आइदल खाइजायो दिस इज अमन फर्स्ट टाइम फार्स्ट टाइम ओंखाय थानायाव वान सुकजाक दा जे सेकेन्ड टाइमाव आं पार्टिसिपेट खालायनो वान सक जागिया ani da koto masa tongo da anda koto बिन मुतामा jisan jona bo sao nung to mani tipra idol roya audition kan roy nei man blai hisau ta ningke angke si siri ya ta pro ke boys bu apro ke obar thang khang ke ba taklai hingke ang taklai bisian hingke an loge songsi roy nei di bahai bongna je phangtung bahai nai sai malia pen do roy nei so nin ko ba hero khata बा ओंखाय निनि लगिसंनो माने अ सापर्ट खालामनो बागै आंबो हामबाय मारो हाय दिबा बेलाय तंथंमानिखौ बखा नांमानिखौ गोबां दिनै निनि बखानि कक जों साइमानखा ओंखाय अडियन्स रखौ साइमानखा आं सानामु सङो जे जारा नायतंनाय नाफुतिनि फेन्स नाफुतिनि खरां गोदैनो बिनि पारफरमेन्स न हामजागै नायतंनाय ताय ओ कामियामसाय त्रिपुरानि जे रोजाबमुंनो हामजाकनाय त्रिपुरा आइडल नायतंनाय जतन थानाय अबनो कयबुं जे नरकनि लाइक कमेन्ट तंहागै नरक तेबो सापर्ट आमा हाय कमेन्ट तंहाय सैदि जे नाफुतिबो तेबो एनकारेज जोंनान ओंखाय बेलाय हामबाय बचंनो जररमानि बागै हायके बिनि लगी लगी बिनि नगजों खरकसा आसुकजाक मालाय मानि ब हंखाय नकनि न बासै हे दिबा ओंखाय नों खाय बमा हायके बासै हालक लायलै साग्रात आंखे बिनि बुसाइनि बिनि दारकथनि बिहेक्लाय खता बिनि बासै आसाय संनि बासैनि कामिखे बरसे आं कामिखे कुमारघाट राजकान्दी नै ओ राजकान्दी कुमारघाटनि बा बुसु नोंगर फायमानो बिसि बुसुखा आंनिरो फायमाने 2004 फायजा 2004 बा ताबो बाय कुसुनो 21-22 बोसोर आबसर काका हायके नों तो swkang फाय नों नाफुतिनो निनि अलमान फायके हाय दिबा ओंखाय नाफुतिनो तो नुक फायमा बालुखा बर जामरक नों खानाका बिनि जामुं खानाका हंके आं बनो बबाइसे मालाय तंफायनाव जों बिनि खुक्तुय बरा बिनि सागबाय थां बिनि बुकुनि खुकुतिना आं बिनि जामुकुतिना खानाना मुजों जे समय ऑडिशन बरियो सेकेंड ऑडिशन दु हंके बा आं थांगा थांमान परे गाय फोन खाय रिसीव खायया गाव निचय जेकोनटा प्रॉब्लेम खाना ने खागाय दं ब्रो बेफोर फायनाय ने आं नासिन सगय दं जे समय फायो हंके बा खाना गारि खरंग खाना हंके अ दागलि फायगेनो रुफ्रे फायजाव हर फानो फाय बिनि बाहाय ओंखाबा निन तिनिनिले हायरखने आं सागा बहिनो गाहाम नंखाता तिनिनि बा गे नुं टिटिखा ने सङो गे नुंले तामो नाय मियादे मोबाइल लग हायनि संगे आले मोबाइल अब टाच मोबाइल गरे आन बुसारं दं आनो फोनो गया आनले कीपैड मोबाइल दंगो गे आं बिनर बनो रुफ्रेवाय अ नाफु आनो किसा फोनो ग्रादि बाहायबो आंखा बिन खरांनो आं खानामु मुजों मानता नगताय तस दं थगया बय मालायना मुजों माने बिनि अब खरां गदै अब जाबुंनो खानाना मुजों माने बनो रुफ्रे वाय फाय फुनोक्सिदे नै आबो नायखांगेसे आन बखाखा सांगो ओंखाबला आनि नाफु इसे जरा तिकासका बो जुदि काहामलाय फाइनल जुदि पास मै थांगांगाय टिकि खांगाय आनि तैबो काहाम जे हे आं एकजना बिनि बासै खरकसा आनि सालाय कुसु आं माया फानो आनि प्रांजलानि बिहे माने आनि बुखुक हायके बासै बो फाइनल टिकि सगै थांगांगाय नों बनो ताम गिफ्रनाय गिफ्टनिले आबलाय आं सामैया आनि बखा खलगै सामांलाक जे आं बनो असुकले हामजागो होननाय हामजागमानि गिफ्ट हामजागमानि बारा कुनो गिफ्ट गुरै आबला नांमानि को जत्तनि सले पटवार हामजागमन तंहांगाय जिनि गिफ्टया बा बमहा गिफ्ट फायनाय अमति हाय ओंखाय नों कताव बनो
nang bono kono chubai rok da tong je amo hai jaga chuba na nang tong am hai rok chubai da mane tam chuba mungri tong bono bono ang tei tam le su banai bono ang bo mobile lok no ro khang kai kok bai chuba phayo na pho nini word te শব্দ পরিষ্কার খাই দি হাইনি সাও অপরিষ্কার খাই গাঙ্গাই অডিয়েন্স রক নংনাই যে যারা পারফেন্স খাই তংনাই রক যে নাই তংনাই রক বড় বহিনাই যে বিনি খরাং কতই ওয়ার্ড যে শব্দ চিনি ততরান যে নখমানি পরিষ্কার খাই নখ গাঙ্গাই আসুক ন অব মার্ব মাননাই বা ব তেহাক কুচুক কাহাম খাইবো থানাই বইবো বনো সাপোর্ট দিনাই হাইনে আং খাগাওতা ba tini belai tong thogata hamba participant basing hinga ke belai ke abo halok mane tam nai kutui halok ta hai diba ke no man phai or belai tong thoka ke final ni salo nang naina ni sakbai thang thanai de ang sakbai thang to thana ne asa khai কিন্তু বুসকাংনি ক বাহাই উনো আবতাং সিগাং সিগাং সামানিয়া যদি বিছনা ইচ্ছা যদি আনা কাঠাংখলাই তনি খাংখাই আং থানান বাগাই আং চেষ্টা খাইনাই তা do ai ke belai ke hambai nang nin jora ka hamraman bagai ka basini bagai to kaisa tali ingra ta ba 3 1 2 nang Naphuti ni logi songi no nang sangna musung makai bo bini khogo to khana ka nang bono bai ke chubai to kai nini wan suk mani mane botago top finalist to phaimani nini bakha wan suk mani bai ma tongka busuk tong thoka sai समान तो माने कता टंग ठंग माने तो छैला परिका आं सगां आगे वान संमानि के हाइसे माने जस्ट थिएटर राउन्ड जरा फानो थांगलाय बै लुखरक सिनि जाक नाय गे जों किसा मिसा प्रोग्राम खाइले तमा बा गे के थिएटर राउन्ड जरा सि वान संमानि आउन परके जखन थिएटर राउन्ड पाइनाय फाइनल थांका सेमी फाइनल थांका गलेटा आफर कतै माने माने खाबा सका आनन्द फाइकाता ang थमा फाइका thaising babon ma samani tabuk top finalist ni bisingo kisa juda hangka Naphuti tang hinga ka kaisa family ni ongkhori thangai participant khlaiman okay hingkai nang sao tabuk je bo sini jagai norok program khlaima khamane nang bodar sapne khoroksa आं खेर सबिया bangka kaisa team tui tongo okay nini kaisa rachapung ni team tongo ta nanga team no lead khlai tongo ta lead play plus kisa misa bass guitar tamoi tongo oh bass guitar nang tamna ronggo tam nini tong ta okay hingkai mot mane nang kusu tamna kazamno tamna kru kisa basic kasambuya midal okay tokhono nang program lead khlaiman program lead khai tongo nini team ke aborok rachapnai rok bomhai team ani team ke rasamnai rok no team tong halok musical team okay hingkai tapsu jora bahai khlai tong norok mane busuk jorti norok mane norok ni level busuk jorti sini team to motamte yang sauto to sungno motamte ketsak mane sinijak tongo okay an team ni singaro bo motamte sinijak nai boron age ni borok dum tongo jeman nok sini tangna tamal tiruba tongo saina noatia tongo borokta oh hingkai tomung jodi nang guitar tamnai ya rachapnai hingkai nini logi songno nang support daklai kum support bol tamna yapone support mane nang support to khai kamon nang chakir khlaine hinga ka nini logi songno nang bahai ke support khlai kum kaisa wan sugi saida mano kisa support khai kama heban plus mane kisa misa je correction rok na mana kisa sami ang khamon saimi getab kisa misa correction ei he jaga hi ke kolok kheti sakle te samnai vibration khai ka te samne kisa misa le just pura siapano kisa misa idea ro matroble siu hau jeto rajamung ni professional tei dong ba hai diba ba hingkai ang belai abo nangmani kok bokhiri belai saire kanang tang hinga kai tamba khoroksa sanai o logi song no ta logi song mane abo khoroksa master bo logi rinai hai diba correction khlainai nang kai soyong nini bini logi songoi nang bono correction khaimano amo to belai khana to kok hai diba hingkai tini jara nai tongnai rok borok bahino thaisele kaisa srungmung gane bahai ke jeng tamnai husband wife ha bihik no busai chuba mani ba busai bihik no chu mani especially o jaga hingkai as a busai hisabe nang bihik no participant no nang chubai tong correction khlai tong am to belai nang mani ko hai kai tai tam sanamusung
जे बाहायके नों वानसुक दा माने बमाहाय वानसुक दं दा उबाव फाइनाल तामु खालाय मानो फाइनाल तो निनि इमां बुन्तै आनी इमां तो काहाम नो फाइनाल ब जदि पार्टिसिपेट जदि काहाम खाइके ब माने आरो फर्स्ट सेकेंड थर्ड ब ट्रफी मान तो माया तो ब जदि माने आरो प्रोग्राम न जदि नाइथके काहामके खाइमा के हनके लोको रग नंनाय नेक्स्ट प्रोग्राम नि बागै बनो मा कसारनाय ओंग्ले नेक्स्ट प्रोग्राम रक बसु मताइसा किसा गोबां खाइमानाय यावतारलो नाइथासो बट फाइनाल ब फार्स्ट पोजिशन फाइके निनि तंथक मानि बमाहाय न बमाहायके नों तंथक फार्स्ट पोजिशन जदि फाइके आंग्ले आन तंथक तताय सावै सावै यांनाय बमाहायके नों माने फाननाय आसुक जे प्राउड दंनि थानाय माने आनि जे साक ख्लाइमानि सक्सेस इमांनो मुक्ता अंखाता कासन बेलेखे तंथका गाय बिनि लगी संग बागै चिनि काइसा याबा खरम मानि काइसा तंना नांग्राव हायसे हाय दिबा गाय बेलेखे तंथका गाय तेबो साजंनाय गोबां मा कक दङै मानो हाइपानो चिनि जरावरन पाइखे हाय आं वानसुको गाय वानसुको जे फाइनेन्स हालो तेवैसा फाइनानि अल फनो जों तेवैसा आमा हाय जरा मालायखे हांकाय मालायथं नै न मा वानसुको ता मालायथं आबो तो ककरि मालायथं जेसा खापानो गाय तेवैसा जों तेबो तंथमा तै जों कक सालायने हने आं तिनि कक कजार कलांगो गा मालाय फिनाय आरो हिंके जतो बनो ए चिबायरलाय विश के कलांसिन